बे मोनसे इम्पर्टेन्ट इस्यु खारन जों माने हारि हिसाबै मिथिलायनाया दरखार माने पार्टिकुलारलि फरायसा गथ'फ्रा मिथिनांगौ आरो बे सावरायनाया आसलते पलिटिकेल सावरायनाय नङा बे मोनसे एकाडेमिक लेभेलावसो जों सावरायदों बिटिआरनि मोजांफ्रा मा आरो बिनि चेलेन्जेसफ्रा मा दं बेखौनो जों लानानै सावरायदों आरो जाहाथे स्टुडेन्टफ्रा पार्टिकुलारलि पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्टफ्रा मिथियो आरो बेनिफिट जायो आरो समाजखौबो माने मदद होनो हायो बेखिनि सावरायनायनि गेजेरजों थ्रु दा डिसकासन माने जों बहुद खोथाखौ मिन्थिबाय माने पार्टिकुलारलि बे आकर्डआ मोनसे सान्थि लाबोबाय होननानै ओनसोलाव आरो माने गोबां पेकेजफोर दङ अनुस्थानफोर दङ जेरैहाय मेडिकेल कलेज सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बेफोर जायोबाथ' मोजां ना बर' जाथिनि थाखाय सानसे आलादा हादोर जाहैबायोबा बिराद मदद होगोन बेफोरो आरो बेनिखायनो जों इमप्लिमेन्टेसननि सायाव सोनारनांगोन आरो जर होनांगोन आरो बेखिनिखौनो মই আজি নিতান্ত সুখী যে কলেজে নাক পেছ কৰিব লাগে আৰু কলেজৰ বহুত ধৰণৰ এক্টিভিটিজ থাকে এণ্ড দিছ প্ৰগ্ৰাম ইজ ওৱান অফ দ্য এক্টিভিটিজ কেৰিড আউট বাই দি কলেজ মোক ইনভাইটেশ্যন এটা দিয়া হৈছিলে ইয়াত আহি বিটিআৰ চুক্তিৰ বিষয়ে টিচাৰ ষ্টুডেণ্টৰ লগত এটা ইণ্টাৰেকশ্যন হ'ব লাগে আহিছোঁ এইখিনি আলোচনা বিলোচনা হ'ল মই মোৰ তৰফৰ পৰা আচলতে বড়োলেণ্ড আন্দোলনটো কেনেকৈ হৈছিলে ইয়াৰ বেকগ্ৰাউণ্ড হিষ্ট্ৰিকেল বেকগ্ৰাউণ্ড PTCৰ জন্ম প্ৰগ্ৰেছিভ PTC UBNLA আপছু চাইনিং অফ দি BS Accord in 1993 PTC একৰ্ডলৈকে আজিলৈকে যে কেনেধৰণৰ কি হৈ গ'ল ইয়াৰে কি প্ৰব্লেম আৰু প্ৰস্পেক্টছবিলাক আছে ইয়াৰ বিষয়ে মোৰ ধাৰণাত আজি আমি বিস্তৃত আলোচনা কৰিলোঁ ডেফিনেটলি আই এম গ্ৰেটফুল টু দি অৰ্গেনাইজাৰ্ছ আৰু মই এটা আশা কৰোঁ আজিৰ আলোচনাৰ মাজেৰে আমাৰ ষ্টুডেণ্টছ টিচাৰ্ছ এণ্ড অল দ্য লেডিজ এণ্ড জেণ্টলমেন প্ৰেজেণ্ট হিয়াৰ they are deriving benefit out of it. So I am very thankful to them and thank you. Achievement of Indian independence and till today in a nutshell way. आं बर'जों बुंग्रोनि जों मानसि जाथिनो जे मा जाखाबायनायनि थाखाय जोङो ज' जानानै गणतान्त्रिक गण आन्दलन मास मुभमेन्ट मा दोरखा जानानै थाबाय आरो जोंनि लोगोफोर जायफ्रा जोंजों सिबिजायो बिसोरो आखाइयाव लावथि सिखा लानानै जे सरकारनि जे प्रसेस बेनि गेजेर दावहा नांदों रिजाल्टआ गोबां मोनसेया मा दिनैसिम जों more than 5,000 valuable lives we have to lay down during this process. And I'd like to state regarding the prevailing situation over those period of time. Even जे जों बयबो मानसि जाथियानो गावनि आइखौ आरो गावनि जोनोम हादोरखौ मोजां मोनो there is no doubt about it आरो बेखौबो जों मिथिगौ जोंनि आइखौ मोजां मोननायखाय जोंनि हादोरखौ जों मोजां मोननायखायनो जोङो गुबुननि आइखौ मुगैयो बा गुबुन हादोरखौ गाज्रि